खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। गभर्नरनो गोलाव सम होआखै गुवाहाटी हाइ कर्टआ। एबसुनि थान्दै हान्जाया बिटिसि खुंगिरिखौ लोगो हमना एक्सन प्लेन बानायनो खावलायदों। लकडाउननि खान्थि सिफायग्राफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानो रायजो बेंगिरिया सोरखारखौ नारसिनदों। 8 मेनिफ्राय अल इन्डिया रेडिअ बिजोंजों ओइचएस थाखोनि क्लास खालामनो थामथिम। त्रिपुरायाव 138 बिएननि बिएसएफ जवानफोरनाव कर'ना भाइरास सिरियाल पजिटिभ। आसाम आरायग निधियाव 50,000नि बांसिन अनफावरि सुबुङा दान होबाय। अन्ध्र प्रदेशआव गेस लिक जानानै 10 सुबुंनि जिउ खहा, 5,000निबो बांसिन लोमजादों। दानिया आबुं रादाब। बिटिसि खुंथाय गोहोखौ गभर्नरआ गावनि आखायाव लांनायनि जाउनाव दिन्थिनो गभर्नरआ सप्ता मोनथाम सम बिदोंमोनब्लाबो गुवाहाटी हाइ कर्टआ गोलाव सम होआखै। सुलुंनि बायदिब्ला गभर्नरआ बिटिसि खुंथाय गोहोखौ गावनि आखायाव लांनायनि हेंथायै केस होनाय लेखायै बुधबारखालि गुवाहाटी हाइ कर्टआव नुजाथिनायनि जाउनाव दिन्थिनो थाखाय सप्ताथाम सम बिदोंमोन। नाथाय गुवाहाटी हाइ कर्टआ सप्ता मोनसेल' सम होदों होननानै सुलुङाव बुंदों। मख'थाव दि कर'ना भाइरास अलखदनि जुनै बिटिसिआव थि समाव बिसायख'थि जानो हायैआव लोगोसेनो खुंथाय बुब्लियाबो जोबनायाव बिटिसि खुंथायखौ गभर्नरआ गावनि आखायाव लायो। बेनि बागै संबिजिरारि खान्थि बादियै आयेननि थि बिजिरनाय नागिरनानै 27 एप्रिलसिमहालागै बिटिसिनि लेङाइ बुंथिगिरि बिबानाव थानाय नेरसोन बर' आरो एमसिएलए बिबानाव थानाय जगदीश सरकारमोना गोजौ बिजिरसालियाव केस होदोंमोन। बबेखानि 5 मे खालि सोरखारनि बिथिंनिफ्राय एफिडेभिट होनो हायैलाय 6 एप्रिल खालि गोजौ बिजिरसालिया बिजिरनायखौ जागायो। सुलुंनि बायदिब्ला गोजौ बिजिरसालिया गभर्नरखौ 15 मेनि गेजेराव बिटिसिखौ खुंथायखौ लांनायनि गासैबो जाहोनखौ दिन्थिनो बिथोन होदों। मख'थाव दि कर'ना भाइरास अलखदनि जुनै दुलाराय भारतनाङै लकडाउन जानायनि थाखाय बिटिसिआव थि समाव बिसायख'थि जानो हायैआव लोगोसे खुंथाय बुब्लिया जोबनायाव बिटिसि खुंथायखौ गभर्नरआ गावनि आखायाव लांनाया राजखान्थियारि बिथिं थानायखौ नोजोराव गोग्लैदों। आयेननि नोजोराव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव मोनसे थान्दै हान्जाया बुधबारखालि बिटिसि खुंगिरि राजेश प्रसादखौ लोगो हमहैयो। मिथिनो मोननाय बायदिब्ला राजेश प्रसादखौ लोगो हमनानै एबसुनि थान्दै हान्जाया बिटिसिनि गासैबो बिथिंनि जौगाखांनायनि खामानि मावनायनि थाखाय गांसे गोसोखांलाइ गथायहोयो। बबेखानि बे गोसोखांलाइयाव बिटिसिआव गोख्रों खुंथाय, गोख्रों जौगाखांनाय आरो समान बिजिरथाय लाबोनायनि जुनै एक्सन प्लेन बानायनो खावलायनाय जायो होननानै दिपेन बर'आ फोरमायथिदों। रायजोआव थामथि खोन्दोनि लकडाउन सोलिगासिनो थानाय समावनो कक्राझार, गवालपारा आरो काछार जिल्लायाव गोदानै कभिड-19 पजिटिभ मोननायनि उनावनो लकडाउननि खान्थि सिफायग्राफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानो रायजो बेंगिरि जगदीश मुखिया रायजो सोरखारखौ खावलायदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गोदानै कर'ना सन्देरजानाय बेरामिफोरनि कन्टेक्ट ट्रेसिंखौ थाबैनो दिहुननो थाखायबो रायजो बेंगिरिया सावस्रि बिफानखौ खावलायदों। रायजो बेंगिरिया बुंदों दि रायजोआव आथिखालनि राङारि लोरबांथिखौ नायनानैसो लकडाउननि खान्थिफोरखौ गुरुं खालामनाय जादों। नाथाय बेखौ खाबु लानानै लकडाउन खान्थि सिफायोब्ला आयेनारि राहा लानांगोन। लकडाउननि जाउनाव सोलोंसालिफोराबो बन्द जानायाव फरायसाफोरनि सोलोंथाइ लानायाव जेंना नुजानायखौ नोजोर होनानै आसाम हायार सेकेन्डारि एजुकेसन काउन्सिलआ अल इन्डिया रेडिअ बिजोंनि गेजेरजों क्लास खालामनो थामथिम खालामदों। आसाम हायार सेकेन्डारि एजुकेसन काउन्सिलआ मोनसे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों फोसावनानै होनाय बायदिब्ला 8 मे 2020 इं अक्ट'निफ्राय सप्ताफ्रोमावबो मंगलबार, बुधबार आरो शुक्रबारखालि सानजौफुआव 11 रिंगानिफ्राय 12 रिंगासिम 1 घन्टानि थाखाय ओइचएस थाखोनि क्लास जागोन। त्रिपुरानि आम्बासा जिल्लायाव थानाय 138 बेटेलियननि बिएसएफ जवानफोरनाव लान्थ्रियै कर'ना भाइरास पजिटिभ ओंखारनाया त्रिपुरानि गिबि मन्थ्रि बिप्लब कुमार देबखौ जिंगायाव खोख्लैदों। बुधबारखालि बिलिफांसिम मुंख'नाय बिएसएफ बेटेलियननि जवान आरो नखरारिखौ लाफानानै गासै 22 सुबुंनाव कर'ना भाइरास पजिटिभ रिपर्ट मोनो। बेजों लोगोसेनो 7 मे फुंसिम त्रिपुरायाव कर'ना भाइरास सन्देरजानाया गासै सा 64 सिम बाङो। मख'थाव दि मोनसे समाव त्रिपुरायाव सन्देरजानाय सानैल' बेरामिया हामफिननायाव त्रिपुराखौ कर'ना भाइरास फ्रि रायजो जाबाय होननानै सानजादोंमोन। नाथाय 2 मेनिफ्राय 6 मेसिम आम्बासानि 138 बेटेलियन बिएसएफ जवानफोरनाव कर'ना भाइरास सिरियाल पजिटिभ रिपर्ट ओंखारदों। त्रिपुरानि गिबि मन्थ्रि बिप्लब कुमार देबआ सोरखारनि बिथिंनिफ्राय रिपर्ट होबोनाय बादियै बे कम्पानिनो बिएसएफ जवाननाव 2 मे खालि सा 2, 3 मे खालि सा 12, 4 मे खालि सा 12, 5 मे खालि नखरखौ लाफानानै सा 13 आरो 6 मे खालि नखरखौ लाफानानै सा 22 सुबुंनाव लेन्थ्रियै कर'ना भाइरास सन्देरनाया रिपर्ट ओंखारदों। बुधबारखालि कर'ना भाइरास पजिटिभ रिपर्ट ओंखारनाय बिएसएफ फोलेरनि सा 22 सुबुंनि गेजेराव सा 3 गथ'सा आरो सासे आइजोबो दंफायो होननानै सुलुङाव बुंदों।
मोनसेल' BSF बेटेलियन जवानाव थांनाय सानबायाव लान्ट्रि कर'ना भाइरास पजिटिभ ओंखारनायखौ त्रिपुरानि गिबि मन्थ्रि बिप्लब कुमार देबआ जिंगानाय फोरमायनानै सन्देरजानायनि बिबाङा बांलांनायनि जाउनखौ नायबिजिरनायनि राहा लानो थाम-थिम खालामदों। कर'ना भाइरास अलखदनि थाखाय कर'ना भाइरास सन्देरजानायखौ होबथानो आरो फाहामथायनि राहा लानायाव माखासे बिथांखिफोर मावफुंनो जुनै आसाम सोरखारा आसामनि डि आरआइखौ बिथांखिजों रां दान नाजावनाय लेखायै सा 50,000निबो बांसिन सुबुङा रां दान होबाय। आसामनि डि आरआइखौ बिथांखिनि जानानै आसाम सेक्रेटारियेट रांखान्थि बिफाननिफ्राय खेंफोरथि होनाय बादियै 22 मार्च 2020 निफ्राय 6 मे 2020 इं अक्ट'सिम गासै सा 50,142 अनफावरि सुबुङा आसामनि डि आरआइआव रां दान होयो आरो 1,09 लाखनिख्रुइ बांसिन रां थुबुर जायो। अन्ध्र प्रदेशनि केमिकेल प्लान्टआव गेस लिक जानायनि जुनै सा 10 सुबुङा थैनायनि अनगायैबो सा 5,000निबो बांसिन सुबुङा बेरामाव गोग्लैनांदों। सुलुंनि बायदिब्ला बिस्तिबारखालि फुंनि 3 रिंगासोआव अन्ध्र प्रदेशनि गपालापाटनामाव थानाय LG पलिमार लिमिटेड केमिकेल प्लान्टआव गेस लिक जायो, जाय समाव कल'निनि सुबुंफोरा उन्दुसिनानै दङमोन। गेस लिक जानानै मोनामग्लुंनायाव थानो हायै जानानै साखाथि-फाखाथियाव थानाय रायजो-राजाफोरा खारग्लुं-खारसि जायो। पुलिसआ जाथायनि बागै गुमुर लानायनि उनाव मानसिफोरखौ रैखाथि जायगायाव ओंखारबोनो बिथोन होयो। बबेखानि मोनामग्लुंनायनि जुनै पुलिसआबो जायगायाव हाबहैनानै मानसिफोरखौ रैखाथि होनायाव जेंना नुजादों होननानै सुलुङाव बुंदों। गेसनि मोनामग्लुंनायजों बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरखौ एम्बुलेन्सजों थाब-थाबैनो किं जर्ज हस्पिटाल आरो खायसेखौ प्राइभेट हस्पिटालफोराव थिसननायनि राहा खालामो। जाथायथिलियाव नेशनेल डिजास्टार रेसपन्स फर्स NDRF नि हानजायाबो भुगिनाय आरो बेरामाव गोग्लैनाय मानसिफोरखौ रैखाथिनि राहा लायो। बेराफारसे हिन्दुस्तान पेट्रलियाम कर्परेसन लिमिटेडआ गेसनि मोनामग्लुंनायखौ खमायहोनायनि राहा नागिरो। गेसनि मोनामग्लुंनाया खमैबो साखाथि-फाखाथिनि गं 20 गामियाव गोसारदों। सुलुंनि बायदिब्ला लकडाउननि समनिफ्रायनो बन्द जानानै थानाय LG पलिमार कम्पानिखौ 7 मे 2020 इं अक्ट'नि फुङाव बेखेवफिननो लाहार-फाहार खालामदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।